जाहाथे जोंनि इनिसियेटिभजों बा जोंनि नाजानायजों रायजोखौ सुबिदा होनो हायो बेखौनो जों थांखि लानानै बे हाबाफारिखौ मावनाय जादों। दिनै 32 नं भेरगाव समष्टिनि सिङाव मोन 14टा VCDC बे मोन 14टा VCDCनि गोबां गामियारि लामाया अखा एसे हायोब्लानो हाब्रु जायो आरो थांलाय फैलाय खालामनायाव गोबां उसुबिदा जायो आरो गोबां लामायाव बुंनांगोन दिनैसिम स्किम बा बिदि जेबो लामा फोसाबनायनि आसनिया सहैथ'वाखै दा बेखायनो आं गावनि नाजानायनि गेजेरजों जोंनि दोलोनि दैदेनगिरि मावथि बिथांमोननि हेफाजाबजों सानसेनि हाबाफारि लानानै 14टा VCDCआवबो जेसेबांखिनि लामा दङ जायफ्राव सेन्ड ग्रेभेलिं एसे गोलैयोब्ला बा एसे गारोब्ला थांलाय फैलायाव एसे सुबिदा जागोन बेखिनिखौ नायनानै सेन्ड ग्रेभेलिं गारनायनि हाबाफारिखौ लानाय जादों। गोबां रायजोफोरनि बियो खावलायनायबो दा बेखौनो जोङो मावफुंनो थाखाय नाजानाय जादों आरो जोंनि थांखिया जाबाय जोंनि गामियारि ओनसोलनि सुबुंफ्रा जाहाथे हान्था मेलायाव जाहाथे उसुबिदा जाया आरो सरकारनि जिहेतु आसनि एबा स्किमा बिदि थोथ'वाखै बा बिदि होसोबनो जों हायाखै दा बेखायनो सरकारनि स्किम फैसान्दि बा फैनायनि सिगांनो जोङो जाहाथे जोंनि इनिसियेटिभजों बा जोंनि नाजानायजों रायजोखौ सुबिदा होनो हायो बेखौनो जों थांखि लानानै बे हाबाफारिखौ मावनाय जादों आरो जोङो थांनाय बोसोरावबो बेबायदि हाबाफारिखौ जोङो मावदोंमोन आरो देग्लाय जोङो नैबे दिनैनि सानखौ लानानैनो बे खामानिखौ जों एखे मोनसे थांखिजोंनो जोङो बे खामानिखौ मावफुंनो थाखाय नाजानाय जादों। दिनै सानसेनि हाबाफारिनि गेजेरजों गंबेसे गामियावहाय बे खामानिखौ मावफुंनो हानाय जागोन? गामि हिसाबैथ' बबेबा गामियाव दोंसे बबेबा गामियाव दोंनै दोंथाम बिदि लामा दङ दा जोङो मोन 14टा VCDCआव गासैबो गामियाव गैया थेवब्लाबो प्राय 60-70 खानसो गामि बे गामिनि लामाया गाज्रिथार अबस्थायाव दङ बे गाज्रिथार अबस्थायाव थानाय लामाखौनो जोङो दिनै सानसेनि गेजेरजों जोङो खोनो थाखाय बा फोसाबनो थाखाय राहा लानाय जादों। गंबेसे ट्रेक्टर एबा दासिम जोङो ट्रेक्टरखौ 40 खान ट्रेक्टर जोङो हमनाय जादों आरो डाम्पार जिहेथु गामियाव गासैयावबो डाम्पारा हाबजोबा दा बेखायनो डाम्पारखौ जोङो गंनै आरो JCBखौ जोङो गंनै बिदि हमनानै जोङो दिनैनि सानसेनि हाबाफारिजों जों बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय नाजानाय जादों। लामाल' नङा आरो नैबे जोंनि बिटिआर हालामाव गोबां जौगानायनि खामानि मावो बेनि थाखाय सरकारा जौगानायनि थाखाय जोङो माखासे खामानिखौ मावगासिनो दङ सोलोंथाइनि बिथिङाव जोङो माखासे हाबाफारि लानानै खामानि मावगासिनो दङ बेनि अनगायैबो आबादनि बिथिङाव जौगाहोनो थाखाय जों माखासे खामानि मावनाय जादों बेफार बानिज्यनि बिथिङाव जौगाहोनो थाखाय जों माखासे खामानि मावनाय जादों आरो जोंनि जि ससियेल एबा समाज जौगानायनि थाखाय बेनि थाखायबो जों माखासे खामानि मावनाय जादों आरो देहायारि जायखौ जोङो हेल्थ होननानै बुंदों बिनि थाखायबो जों माखासे खामानि मावनाय जादों आरो बेनि अनगायैबो जोंहा मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टाव नङा माखासे जायफोरा जोंजों समाजजों जोंनि ओनसोलजों गोरोबफानाय डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टफ्राव जोंहा मोनसे जोङो मिशन दङ जेरै पिक मिशन जोंहा बड'लेण्ड सेरिकालचार मिशन हेन्डलुम मिशन गटारि मिशन दा बेबायदि मोनसे मिशन मुडआव जों खामानि मावदों जाय मिशनाव रोजा सुबुङा इनभल्भमेन्ट जागोन बा रोजा सुबुङा बे मिशननिफ्राय मुलाम्फा जागोन दा आं सेरिकालचारखौ नायो हिसाबै बड'लेण्ड सेरिकालचार मिशन बेयाव जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि 40,000 न'खरा बे बड'लेण्ड सेरिकालचार मिशनजों थोंजोंहै मुलाम्फा जागोन आरो बेनि अनगायैबो 10,000 जायफोरा जि दानाय लुनायाव रोंखा राखा बा रोङो बा जि दानाय लुनायखौ दासिमबो मावनानै जागासिनो दङ बेबायदि जि दाग्रायाबो 10,000 बिथांमोनहाबो मुलाम्फा जागोन दा बेबायदिनो जोङो माखासे मिशनफोरखौ लानानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलखौ जों जौगाहोनो थाखाय जोंनि बड'लेण्डनि रांखान्थि समाजखान्थि गासैबोखौबो जौगाहोनो थाखाय जों खामानि मावबाय थानाय जादों। लामा सामा फाहामनायनि गेजेरावहाय सरकारनि आसनि माखासे दङ नाथायबा प्रपार टाइमाव बेबायदि आसनिया मोनफैयाखै दा जिहेतु नोंथाङा दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों मोनसे मिशन बायदि नोंथांनि नाजानायाव बे मिशन बायदि मोनसे खामानि मावनो लादों बेखौ ब्रिटिश सरकारा मिशन बायदियै लामा फोसाबनायनि लामाखौ मिशन बायदि फोसावना मोनसे लामा दङ बिदि फोसावनायथ' गैया जायफ्रा गावबा गाव समस्थिखौ मोजाङै नायो
समस्तिनि रायजो राजाखौ मोजाङै सुबिदा होनो नाजायो बिथांमोना बे हाबाफारिखौ गावबा गाव लानो हायो आरो नुदों आङो गोबां इ.एमआनो बा गोबां MCLAआनो लामा फोसाबनाय बा दैबाना होबथानायनि राहा लानाय बा देहा जोथोननि थाखाय मेडिकेल केम्प फाथिनाय दा बेफोरबायदि हाबाफारिफोरखौ जोङो लानाय नुदों आरो आंबो बिदिनो मेडिकेलनि बेलायाव मेगननि ट्रिटमेन्ट आरो केन्सारनि ट्रिटमेन्ट बेखौ माखासे NGOनि हेफाजाबजों आङो मावगासिनो दङ थांनाय बोसोराव जोंहा 14 VCDCआव जों मेगननि फ्रि आइ ट्रिटमेन्ट केम्पखौ जोङो फाथिलांबाय आरो देग्लायबो 2 VCDCआव अलरेडि फालिलांनाय जाबाय आरो 16 जन जायफोरखौ मेगनाव अपारेसन खालामनो गोनां बिथांमोनखौ आंनिफ्रायनो खरसा होनानै 16 जनखौ अपारेसन खालामनानै लाना फैनाय जाबाय आरो सोलोंथाइनि बिथिङावबो जों माखासे खामानि मावगासिनो दङ बेबायदिनो आबादनि बिथिङावबो जोङो खम समनि गेजेराव माखासे एवारनेस लानायनि हाबाफारि जोङो लादों दा बेबायदिनो माखासे खामानिफोरखौ जोङो मावगोन दा गासैबो MCLA बा इ.एमफोरा सोरबा मावाबो जानो हागौ नाथाय मावनो गोसो जायोबा हायो 14টা VCDC যিখিনি ৰাস্তা একেবাৰে অচল হৈ আছে এতিয়ালৈকে কোনো আঁচনিয়ে ঢুকি পোৱা নাই বা কোনোবা এনেকুৱা ৰাস্তা আছে য'ত মানে আজিলৈকে এটাও শিলগুটি পৰা নাই এনেকুৱা বহুত ৰাস্তাবিলাক থকাৰ কাৰণে গাঁৱৰ মানুহ বা বিভিন্ন কাম কাজত অহা যোৱাত বহুত অসুবিধাৰ সন্মুখীন হ'বলগীয়া হৈছে আমাৰ সমষ্টিবাসী ৰাইজ এইখিনি লক্ষ্য ৰাখি পেলাই আমি যোৱা বছৰত বিভিন্ন VCDC অৰ্থাৎ আমাৰ 14টা VCDCত আমি নিজাববীয়া এই নদীৰ পৰা চেণ্ড গ্ৰেভেলিং আমি দিয়া হৈছিলে আৰু এই বছৰত বহুতখিনি ৰৈ যোৱা যিখিনি ৰাস্তা আছে এই ৰাস্তাবিলাকত আমি অকণমান হ'লেও চেণ্ড গ্ৰেভেলিং দি পেলাই ৰাইজক অলপ পকা দিবৰ কাৰণে চেষ্টা কৰা হৈছে আৰু সেইটো আজি আমি এই মুহূৰ্তত আমি আৰম্ভ কৰিব লৈছোঁ আজি এই কাৰ্যসূচীত উপস্থিত থকা আমাৰ যুৱ শাখা কেন্দ্ৰ কমিটিৰ সভাপতি আমাৰ সভাপতি আৰু উপাধ্যক্ষ লগতে আমাৰ অনুৰোধ কৰিছোঁ কাৰণ আমাৰ সমষ্টি যথেষ্ট ডাঙৰ বিটিআৰত দুটাই সমষ্টি আছে 14টা VCDC থকা বাগানপাৰা আৰু ভেৰগাঁও গতিকে যথেষ্ট ডাঙৰ সমষ্টি হোৱা হেতুকে আমাৰ বিভিন্ন আঁচনি আজিলৈকে আমি ৰাইজক মিলাই দিব পৰা নাই বিশেষকৈ ৰাস্তাৰ সমস্যা এই ৰাস্তাৰ সমস্যা আমাৰ বহুতখিনি সমস্যা হয় কাৰণ ৰাস্তাটো চবকে লাগে ৰাতিপুৱাৰ পৰা মানুহ বিচনাত শুই থকা লাগে ৰাস্তাটো চবৰ কাৰণে প্ৰয়োজন হয় এনেকুৱা ৰাস্তা আছে মই কিছুমানক ভিজিট কৰিছোঁ আৰু কিছুমানক আমাৰ ব্লকৰ আমাৰ কৰ্মকৰ্তা তথা চেয়াৰমেনসকল ভিজিট কৰিছে প্ৰাইমাৰীৰ কৰ্মকৰ্তা ভিজিট কৰিছে য'ত মানে ঘৰৰ পৰা ওলাওঁটোৱে টান এনেকুৱাবিলাকৰ ৰাস্তা আছে সেইবিলাকক অকণমান হ'লেও আমি সকাহ দিবৰ কাৰণে প্ৰয়াস কৰা হৈছে আৰু আজি দিনজোৰা কাৰ্যসূচী লৈ পেলাই এই কাৰ্যসূচীটো আমি ৰূপায়ণ কৰিব ওলাইছোঁ মই বেছি দীঘলৈ ক'ব বিচাৰোঁ নাই সময় ইতিমধ্যে 9টা বাজিছে সময়টো প্ৰতি লক্ষ্য ৰাখি পেলাই যাতে সকলো প্ৰাইমাৰীয়ে হওক বা আমাৰ যিসকল ট্ৰেক্টৰত থাকিব তেওঁলোকে চাই দিব আৰু আমাৰ ঠিক তেনেকুৱা গাইডলাইন আমি দিব বিচৰা নাই কিন্তু চবেই জানে চেণ্ড